नै दा दार्जिलिंनि माल र'डआव दं बेयावबो मार्केट बायदिसिना शपिं खालामनो हागोन नोङो खम दामावनो। दा जोङो माखासे गथ'फोर बयस आरो गार्लसफोर जायगा नायथ'थ'यै आं नायनो लाना फैदों आंनि रिक्साव। दा जों नायलांबाय थानि रिक्साबो नायलांबाय थाबानो जाबाय। जोबोर भिर जायो बेयाव माल बायनाय फाननाय गोसो बायदि मा टाइपनि गाननाय जोमनाय नांगौ, खमनि नांगौ ना बुरजानि नांगौ लानो हागोन। बेराद नै चिकेन बिरियानि, चिकेन फ्राय बायदिसिना दंसोगारो। जोबोर मोजां दंसोगारो सिख्लाफोरनि आइडियाफोर सोरबा मोनसे मोनदों नै जोमलाग्रा बेजा सुमियार महिमाया मा लागोन जाहैगोन मा मोनो बेखौनो माल बाजाराव दङ मालजोंनो बुंखानाय जेरै ओरै नायलांबाय थानो हागोन। दार्जिलिं जेकेट खम प्राइसआवनो मोनगोन। मोनसेया बेयावबो केसबो जायो आरो गुगल पेबो जायो नों हागोन। नै बेयावबो नै हप बेयावबो हाबनो हागोन नोङो। दार्जिलिं नैबेयाव एसे सक बायदि दं। इमेजआ दैरबिं लानो थाखाय रेडि जादों आरो नै सानैया लाबायानो नै स्टार लाइट फाइटिं रिवार्ड लानायनि टारगेट लाबाय नामा दैरबिंखौलाय नुदोंना मोजां मिया स्टार लाबाय आरो माबायाबो लाइटआनो जायाखै माथो जोंबो एसे नायनोसै। बिसोरो मानि थाखाय लादों आं हमना मोनखाबाय दा रुमाव थांनानै मोसागोन ना लाइटिं ना बेनि थाखाय लानाय जादों आरो। दा जोङो नै इथिं साइड सिन नायनो फैबावदों मार्केट दंबावो फिसा नोंथांमोना नायनो हागोन। नै हागोन नै माल मार्केट फ्राय जों लेट जाबाय बन्द'खौसो उनफैबाय जोङो दै सानाव फैनायबा एसे गरायबो राइड खालामनो हागौमोन आरो माखासे फांसन फिसा फिसा जायो बेखौबो नुगौमोन खिन्थु जोङो मा बुंनो जोंनिनो लेट जाबाय आरो। थेवब्लाबो जि नुयो जों नायलांबाय थानोसै नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायलांफाबाय थादो। सानावब्ला बेयाव हर्स राइडबो खालामनो हायोमोन। नै दा जों माल बाजारनि मेन पइन्टआव दङ बेयाव मोसानाय गराय राइड जायो जोंहा टाइमा बारबाय। बाजार जानायखौ नुनो मोनगोन आरो मटि फिसा फिसाबो मोननाय जायो। नै मा मोनो बेयाव दंजोबो नोंसोरो फैब्ला बायनो हागोन। नै दा जों
नायदों दखानाव बेनि गेजेराव बबे मोनसेखौ पसन्द जायो बायदिसिना दं बहुद कस्टलि सेखा दङ मुसुखा दङ मेदाम मोनाबो नायगासिनो मेदाम कि साइजआ कंगन ঠিকই আছে খালি খালি আছে नोंथांमोनाबो फैब्ला नायनो हागोन बहुद दङ भेराइटिस नैबे 12,000निनो नायगासिनो चिकेन पक'रा चिकेन फ्राय लिभार फ्राय एग फ्राय बायदिसिना जानो हागोन बे माल बाजाराव जानायनिबा खम गैया आरो जानाय